बिथांखौ दिनैनि नैबे हारिमु मोनाबिलियाव प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायदों। लोगोसेनो बिथांखौ बैसागु खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो सिगांबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम जोंनि बरायनायखौ आजावनायनि थाखाय। लोगो लोगोनो बिथां प्रेक्टिकेल बसुमतारी गावनि समखौ लाना खावलायबाय। नायनो हागोन। हेल' साबसिन बायदि मोनदां। बे साबसिनानो साबसिन। बेखौबो गाज्रि मोनाखै। बे ट्रेक गोदान खादा। आक्रमण जेखिजाया मानो आङो दिनै नैबे सिलबारि अनजालि क्लाबनि बानजायनायाव जे 22थि रंजालि बैसागु फोरबोआव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों। बिथां प्रेक्टिकेल बसुमतारी नोंथांखौ नोंथांनि सासे 500 इन्ट्रिनि प्राइस बियो। मा होनगोन बागै जायो ओरै फैनो नागिरदों मा जानानै गावखो र' नै सावना बेयाव थांदों जारला खोनादों खरखा जोबग्रोथोंसै बानायसो हालिया सोनाली दा बे रंजालि बैसागुआव जेन' सारादुआव फैनाय बायदि थाया आं खावलायहरदों बयखौबो। औ मादै सागाखौ औ हेल' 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 चाइनानि औ गासिखुन जाया नोंथांमोनावथ' अनेक दामि दामि आर्टिस्ट सिंगारफोर फैयो। आंथ' सेकेन्ड हेन्डसो जाहैबाय माथो खालामबावनो बिराद खम दाम आर्टिस्ट। दा नोंथांमोना थेवब्लाबो रंजादो। औ बेनो आरोखि सौसि हैसै नोंलाय थंब्ले थंब्ले सावजायो मामायाव होनानै मायाव होयोमोनलाय होबादों दाखालि माने ओमफ्राय बिखायावबो बेसेबा गोलाव आसुजों हायजुरदों गोदोना सेरथेदों बिदि आरोखि। ओमफ्राय दुखु मोनबाय बैसागु बोथोरावनो बोरै बिदि खालामखो गयनाय। दा ओंखायनो हिनजावखौ माला खारो बेखौबो नेनानै थालायलांसै आं।